थ' र नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बावहरनाय थाबाय आरो थ' आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो थ' आं इयुनाव मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि आरो थ' नोंसोर आंखौ हेफाजाब खालाम आं इयुनाव मोजां भिडिअ लाबोगोन आरो थ' बिदिबा भिडिअखौ नायनानै लाग्रा आरो बेयो मा जादों बे भिडिअखौ मोजां नायनानै लाग्रा आरो नोंसोर रायजोफोर दा साननैसो मा सोलिगासिनो दंलै माबा सेंग्रा सिलायनाय माबा गोसथोलायनाय आरो सिख्लाफोराबो मालाय इमान खम जारलालै आयाव हौवा सिलायनाय सेंग्रा सिलायनाय माने फांसन माबा बिहु प्रग्राम बा बैसागु प्रग्रामफोराव थांबाथाय माबा हौवानि दावराव हौवा सिलायनाय नै बिसोर सानैया माने सानै हिनजावसा आरो बिसोर सानैया माने खानाय बागथिंलायदो आरो बिसोरथ' माबानो जाखागोन मा होनो लाभनिनो प्रब्लेम जागोन आरो सासे हौवा जानो हागौ बा हिनजावसाया सानै साथाम थ' बिसोर एरा बिंग्रि आरो बिसोरो मावजिफोरा थ' बिसोर लोगो जानानै हौवासाखौसो आराम होनांगौ दोखो बुनांगौ बिसोरनिया गावसोरसो होलायदो नोंथांनि हौवासाफोरखौसो लोगो जाना बुनांगौ जाम्बि मावजिफोरलैसोलायथार फांसनाव थांबाथाय बा बैसागु फांसन बिहु फांसन मायाबा गाज्रि भिडिअ बानायनाय मायाबा गाज्रि मोसानाय मायाबा खालामनाय मायाबा बारखावलायनाय हाब्रुआव मोसानाय आयाव सोरबा हौवा सिलायनाय सोरबा हिनजाव सिलायनाय आयाव बुंनो नाङा आरो आयाव थाट हौवा मोनफेरि बायदि बास हिनजाव मोनफेरि बायदि इमान सिलायलायो नाथाय दामि जानांगौ दामि बे भिडिअखौ नायना ला आरो बे भिडिअआव माबायदि जादों माने सासे सेंग्रा आरो गावनि लाभारनि थाखाय आरो गोसथोनायनि थाखाय ओरैबायदि फाग्ला आरो बियो आयाव थ' भिडिअखौ नायना लाग्रो हिनजावा हाबा जाखोना माखो बिबा जायाखैलै आबै बे थेरा बोसोरनिल' मोनथिबाय बोसोर लानो नागिरखो नोंलाय नङा बिबो फराय आंबो फराय मोनथिबाय सानजों फरायबाय माथो बे नालाय दस्रा हौवा बे सेंग्रा जानो हागौमोन आरो गावनि गोसथोनायखौ ओरैबायदि मोथो ओरैबायदि मोजां मोनोमोन जानो हागौ आरो थार गोसोजों थ' बेखायनो माने बियो मायाबाफोर मिस्टेकफोर भुलफोर खामानि मावनाय मोनदों आरो हिनजावसाफोरखौ बेखायनो माने बे बिराद दुखुजोंनो बिराद दुखु दाहाखौ लानानै माने मा होनगोन बियो थानो हायैनि माने कन्ट्रल खालामनो हायैनि माने लोंदों आरो थ' बेयाव माने गावनि बिबै ना मा जायो माने बेखौ बादा होदो आरो आयाव अनथावथावलै गोसथोबा मालाय बिदि गोसथोयो होमबाथाय हिनजावसाफोरा मिथिथ्रालै सोरबा खायसे हिनजावसाफोरा मिथिथ्रा आरो माने हौवासाफोरनि अननाय माने थार अननायफोरखौ बुजिथ्रा आरो थ' थार अननाय बेफोरबायदि अननाय बा फाग्ला बायदि मोथो अननाय मोनोबा माने बे सेंग्राखौ मालाबाबो गारनाङा आरो थ' बिराद लाखि होननानै सानना लानांगौ हिनजावसाफोरा थ' बेबायदि खालामनाङालै एसां फाग्ला आयौ बेस्राया माने जौ सेरेब लोंनो लादों स्मकिं खालामनो लादों आरो न'खरनि फारसे जेबो गैयि जालांदों आरो थ' माने बिमा बिफा हक बा बिबै हक माने फेमिलिनि फारसे जेबो साननाय गैयि जालांदों आरो थ' बेबायदि खालामनाङा आरो सिख्लाफोराबो माने गावनि गोसथोनायनि थाखाय बा फेमिलि बिमा बिफा बा मा होनो बिबै बिबौ बा रिलेटिभ्सफोरखौ बावगारलांनाय बा जायनो मानो मा जागोन मा जाया माने गावनि गोसथोनायनि थाखाय बेबायदि खालामनाङा आरो थ' मोजांसो जाना खिथिनांगौ सोरबाफोर माने ब्रेकआपफोर खालामबायदोबा मोजां जाना देखायनांगौ मोजां बिनि सिगाङाव मोजां माबाफोर एकदम माने जाहाथे बियो उनाव नुनानै नोंखौ फस्थायनाय बायदि आरो थ' बे सेंग्राया जा अनथावथाव मा जानायमोनथाय आयै बे सिख्लायाबालाय इमान जाम्बि नङा होमबाथाय इमान फाग्ला बायदि मोजां मोनो बिदिखौ माने गारनाङालै सिख्लाफोर बेफोरबायदि फाग्ला बायदि मोजां मोननाय सेंग्राफोरखौ मालाबाबो गारनाङा सिख्लाफोर आरो बे मोनसे भिडिअखौ नायना लादो नोंसोरो बे मोनसे भिडिअखौ माबायदि थ' भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंसोर दे थ' बे मानसिया हबिनिलै जाम्बा बा मोख्रा बालन दादा माने इमान पिकनिक स्पट बा इमान मोजां जायगा प्लेस माने बेरायनाय मानाय माने रिजर्टफोर बायदि आरो बेयावनो माने बियो मैला जायगा खालामदो आरो आबहावाफोरखौ मैला खालामदो खिनानै खिथु सुदो मादो आरो बेबो हारसिं नंगौसो पाब्लिकफोरनि गेजेराव माने सोरबा भिडिअबो लादो आरो थ' लाजिनो सोलोंलै एसे भिडिअ लालायलायदो आयाव जानाय नङालै माने
कन्ट्रल माने सोरबा हाया आरो कन्ट्रल खालामनो खिनो ओंखारनायखौ अब्लाबो माने खिनो ओंखारनायनि सिगां माने 10 मिनिट बा 15 मिनिटनि सिगाङाव माने मिथिखायो आरो गाव खिनो ओंखारदोंना ओंखाराखै थ' बेयाव मिथिखानानै नोङो माने साइड जानांगौ आरो टयलेटफोराव थांनांगौ मोजां जायगा बा मोजां माबाफोराव थांनांगौ आरो थ' बेयावनो माबाहैनांगौ खिनांगौ थोक जायाग्रा बहा खिलाबायो धैत आबहावाखौ मोजां लाखिब्रा मोजां साब सिखोन लाखि अब्लासो माने मा होनगोन डेभेलप जागोनलाय अब्लासो माने मानसिफोरा माने बेरायनो थांगोन नायनो थांगोन मा होनो सोरबा माने गावसोरनि खाथि खाला माने ओनसोलनि बेरायथावना जायगा माने समायना जायगाफोरखौ नोंसोर माने साब सिखोन लाखियाबासिनो लेथ्रासो खालामलांगोन नामा थ' मानसिफोरा दावबायनो फैयो आरो गोजाननिफ्राय माने बेफोरबायदि मोजां प्लेस बा माने वाटारफल बा मोजां जायगा थानाय पिकनिक स्पटफोराव माने बिराद दावबायनो फैयो आरो गोजाननिफ्राय थ' बेफोरखौ माने साब सिखोन लाखिनो सोलोंनांगौलै नोंसोर जाया माथोलै बिदिबा माथो आन्दार डेभेलप जालांगोन आं खाथियाव थानायमोनबा बेखौ फंनैसो सोबागौमोन आरो अननानै माने रागा जोंनानै सोबायामोन आरो अननानै सोबागौमोन आरो बेखौ थ' जायगाफोरखौ मोजां साखोन सिखोन लाखिनांगौब्रा थ' बिदिजोंथ' जायाना इमान मोजां एसे माने मानसिफोरा इमान दुगैनो थाङो थान्दा गरम बोथोरफोराव इमान दुगैनो थाङो इमान थ' बेयावनो दे नोङो बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखैलै आदा बा फंबाय होनबाय आरो थ' बिदि खालामनाङा आरो दे